खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सा 28 मिया बा बेंगली मुस्लिमफोरखौ गवालपारा जिल्लानि माचायाव थानाय डिटेनसन सेन्टाराव दैथायहरनाय जादों जेराव मोनसे दुखुनि थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों फरेनार्स ट्रिब्युनेलनि बिजिरनायाव सा 28 मिया बा बेंगली मुस्लिमफोरखौ डिटेनसन सेन्टाराव दैथायहरनाय जादों फरेनार्स ट्रिब्युनेला बिथांमोन सा 28 खौ बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बरपेटानि एसपिनि मावख' नुजाथि फैनो थाखाय बिथोन होदोंमोन बिथांमोनहा एसपिनि मावख' नुजाथि फैनायनि उनावनो बिथांमोनखौ बासाव दैखांनानै गवालपारा जिल्लानि माटियायाव थानाय डिटेनसन सेन्टाराव दैथायहरदों जेराव नखरनि सुबुंफोरा जोबथा बिदाय होनो थाखाय एसपिनि मावख' नुजाथि फैदों नखरसेनिनो सुबुंखौ सोरखौबा गुबुन हादरनि आरो सोरखौबा गुबुन हादरनि नङा होननानै फोसावजानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोना स्टेटनि होम डिपार्टमेन्टनि रिपर्टनि बायदिब्ला 1,19,570 डि भटार्सनि मादाव 54,411आनो बायजोनि होननानै फोसावजाखाबाय फोरमायथिनो गोनांदि डि भटार्स आरो गुबुन हादरनिफोरनि सायाव नायसंनो थाखाय 100 फरेनार्स ट्रिब्युनेल दानानै होनाय जादोंमोन फरेनार्स ट्रिब्युनेलनि नायबिजिरनायनि गेजेरजोंनो फिन आरोबाव सा 28 बेंगली मुस्लिम बा मियाफोरखौ गवालपारानि डिटेनसन सेन्टाराव दैथायहरनाय जाबाय आरो बे सा 28नि मादाव सा 19 हौवाफोर आरो सा 9 आइजोफोर आसामनि सासे बारग' पुलिस अफिसारखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय पुलिस थानानि सिङाव केदिखौ बुनानै बुथारनायनि दायाव जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों बारग' साब इन्सपेक्टर नारायण तामुलीखौ साख्रिनिफ्राय आजिरा मोननायनि उनावबो रैखा मोननो हायासै बिथाङा थांनाय 2007 मायथाइयावनो नारायण तामुलीनि हेंथा गसर होनाय जादोंमोन गसरनि बायदिब्ला मताहिर आली मुंनि सुबुंखौ बुलायनायजों लोब्बा थानायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन आरो काचार कालाइन थानायाव दोननाय जादोंमोन बेयाव नारायण तामुलीयाबो काचार कालाइन पुलिस थानानि साब इन्सपेक्टरमोन नाथाय एरेस्ट जानाय मताहिर आलीया पुलिस थानायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन पुलिस थानायाव गाज्रियै बुग्लिनायनि जाहोनावनो मताहिर आलीया थैनो गोनां जादों होननानै बिथांनि नखरनिफोरा फोरमायथिदोंमोन आरो बै समनि साब इन्सपेक्टर नारायण तामुली आरो बिथांनि स्टाफनि हेंथा गसर होदोंमोन 19 बोसोर बिजिरनायनि उनाव काचारनि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन कर्टआ रायखौ फोसावदों बै समनि साब इन्सपेक्टर नारायण तामुलीनि हेंथा राय फोसावदों आरो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों नारायण तामुलीनि हेंथायै रोंगौथि गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे खाबु स्पेशल इनसेन्टिभ टु एसटी प्लेन मेरिटोरियास स्टुडेन्ट बे स्किमनि गेजेरजों फाइनान्सियेल इयार 2024-25 नि राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फरायसाफोरनिफ्राय एप्लिकेसन हांख्रायहरदों 30 सेप्तेम्बरनि सिगांनो फरायसाफोरा एप्लिकेसनजों लोगोसे डकुमेन्टखौ जमा होनो नांगोन गोनांथिफोरा जाहैबाय गिबियावनो फरायसाया आसामनि एसटी जानो नांगोन फरायसाया HSLC आव 80 जौखोन्दो बा बेनि बांसिन मोननाय जानो नांगोन हायर सेकेन्डारियाव 75 जौखोन्दो बा बेनि बांसिन ग्रेजुवेटआव 70 जौखोन्दो बा बेनि बांसिन आरो पोस्ट ग्रेजुवेटआव 65 जौखोन्दो बा बेनि बांसिन मोननाय जानो नांगोन नखरनि इनकाम सार्टिफिकेटनि जेबो गोनांथि गैया एप्लाइ खालामनो थाखाय डाइरेक्टर wptbc.assam.gov.in आव थांनानै फर्मेट मोननो हागोन बे फर्मेटआव फिलआप खालामनायनि उनाव डाइरेक्टर अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेन आसाम रुक्मिणी नगर दिसपुर लास्ट गेट सात्रिनिवास पाट गुवाहाटी 6 बे थंआव 30 सेप्तेम्बरनि गेजेरावनो दैथायहरनो नांगोन BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव फैबाय बिटिआरआव राजखान्थिनि बाराबो बारहांनो हमबाय दैदेनगिरिफ्राबो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय थाग थियारिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायखौ जागायबाय UPPL राजखान्थि दोलोआबो गावसोरखौ गोख्रों खालामनायनि थाखाय खामानि मावनायखौ जागायबाय जयनिं हाबाफारि लानायजों लोगोसे जौगालु खामानि मावनो थाखाय गोबां जायगायावनो अन्थाइ खाम्फाखौ दासान्दि गायसनदों UPPL दोलोआ BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो मैयानि सानाव BTC सेक्रेटारियेट केम्पासनि सिङावनो सा 300नि गोबां सुबुं जिरायनो हानाय अडिटोरियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिथां प्रमद बर'आ बाहागो लानानै फोरमायथिदों दि BTC सेक्रेटारियेट केम्पासनि सिङाव अडिटोरियाम गैयिनि थाखायनो मिटिं खुंनो थाखाय गुबुन गुबुन जायगा जेरै CIT कलेज बायदिफोराव थांनो गोनां जायोमोन नाथाय दा BTC सेक्रेटारियेट केम्पासनि सिङाव अडिटोरियाम लुनायनि खामानिया आबुं महर जायोबा बेनि सिङावनो मिटिंखौ खुंनो हासिगोन सेक्रेटारियेटनि गुबुन गुबुन बिफाननि मिटिंफोर खुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो जुदि मोजां थांखि लानानै मिटिं खुङोबा बेयाव खुंनो हागोन होननानैबो बुंथियो BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा
अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे जायगा जायगा जयनिं हाबाफारिबो खुंदों UPPL दोलोआ। थिग बेबायदिनो 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङावबो 326 सुबुंफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांजों लोगोसे आरोबाव UPPL दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। थांनाय 2020 मायथाइयाव जानाय BTC बिसायख'थिनि सिगां प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनो रादाय होनायखौ रायखांदों BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीया। सासे सुबुङा एसेबां थगायोबा पाप नांगोन होननानैबो जौसाङाव बुंथिदों कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि BA MA फरायनाय फरायसाफोरनो 2500 राङै होनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय बे रांखौ होआखै होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि गय बागान थानायफोरनो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनो थाखाय रादाय होदोंमोन। बेनि अनगायैबो BTC जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कौटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन। जायनाखि BTCनि खौरांगिरिफ्रा सान हर खामानि मावो, बेनि थाखायनो BTC जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कौटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन। लोगोसेनो कालचारेल रिसार्च सेन्टार लुनो थाखायबो रादाय होदों। आबादारिफोरनो बड'लेण्ड क्रेडिट कार्ड होनो थाखाय रादाय होदोंमोन। बेफोरनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां आरो बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों 6 दाननि गेजेरावनो 2 लाख सुबुंफोरनो न' होगोन होननानैबो रादाय होदोंमोन होननानै फोरमायथियो आरो 1 vote 1 jobनिबो रादाय होदोंमोन। नाथाय बेफोर गासैबो नंखाय, बेफोरखौ सुफुंनो हादों नामा होननानै रायजो राजानिसिम सोंथि खालामदों कास्टम बसुमतारीया। खर'सा आसामाव मिया मुस्लिमनि हेंथा गोख्रों जानायनि उनाव चिरां जिल्लानि बिजनीआवबो मिया मुस्लिम आरो हिन्दुफोरनि गेजेराव दावराव खालामनो नाजानाय जाथाय। सिनाय मोनै दुथां सुबुङा हिन्दुनि हेंथा आखाइजों लिरनानै गलाफोराव पस्टार सिथाबनानै दोनदों। बिजनी देवखुरायाव जादों बे जाथाया। हिन्दु मुर्दाबाद, मिया जिन्दाबाद। असमियानि दादागिरि सोलिनाय नङा, मिया जिन्दाबाद। जिनाहारिखौ खालि मियाफोराल' खालामा, हिन्दुआबो जिनाहारि खालामो, मिया जिन्दाबाद। मियानि सायाव अत्याचार खालामोब्ला आसामखौ गोजोनै थानो होनाय नङा, मिया जिन्दाबाद। बेबायदि पस्टार सिथाबनानै दोनदों सोरबा दुथां सुबुङा। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो SDPOजों लोगोसे आसाम पुलिस आरो बिजनीनि MLA नुजाथिहैदों। दाङाबाजिनि बेलायाव बिजनीनि रायजो राजाफ्रा सांग्रांखा आरो बेबायदि दावराव दावसिखौ बिजनी ओनसोलाव जानो होनाय जानाय नङा होननानैबो रादाय होयो आरो फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै सोरबा दुथां सुबुङा गाज्रि थासारि सोमजिहोनो नाजादों जानो हागौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। अनलाइननि गेजेरजों दुथांफोरा माबोरैहाय रां लुथियो आरो बेनि सायाव माबोरै जों सांग्रां जानो नांगौ, बेनि सायाव सांग्रांथि होदों गुवाहाटीनि पुलिस कमिशनार दिगन्त बराया। खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथाङा फोरमायथिदों दि दुथांफोरा गुबुन गुबुन आदब खायदाजों बा लामाजों रां लुथिगासिनो दङ। जेरै मोब्लिबनि प्रिपेइड जोब्बाय, दिनैनो नोंथांनि मोब्लिबा दानजागोन, बेनिखायनो दानो रां होनो नांगोन बा रिसार्ज सोनो नांगोन होननानै फन हरनानै बा मेसेजनि गेजेरजों बुंहरो। बेनि उनाव जुदि नोंथाङा रिसार्ज खालामनो थाखाय रां हरोबा बे राङा थोंजोङै दुथांफोरनियावसो सौहैयो। बेफोरनि अनगायैबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मुंनि एप दङ, जायनि गेजेरजों नोंथांनि सिनायखानाय सोरबा सुबुंनिनो एखे गारां बानायनो हायो आरो बेबायदि गारांजों फन हरनानै नोंथांनाव रां बिहरनोबो हायो। बेनि अनगायैबो नोंथांनि फिसाया एरेस्ट जाबाय, जिनाहारि केस बा ड्राग्सनि केसाव एरेस्ट जाबाय होननानै फन हरनानैबो सिगि हरग्रा दङ। गावसोरखौनो क्राइम ब्रान्चनि अफिसार आरो बायदि बायदि होनानै सिनायथि हरनानै सिगि सग' खालामहरो आरो केसखौ फोजोबनो थाखाय रां बिहरो। लोगोसे पुलिस थानायाव साजा होजानानै गाबख्रावनायनिबो सोदोब बानायनानै खोनासंहोहरो। बेबायदिनो न'खरनिफ्रा जुदि फिसाफोरखौ जेबो सुलाद लाग्रोआलासे रां हरोब्ला बे बेलायावबो लुथिजानो गोनां जायो। बेफोरनि अनगायैबो बुरजा सुद मोननायनि लबाव रां जमा दोनथुमनाय, वाट्सएपआव देहायाव सिगैयै आइजो भिडिअ हरनानै भिडिअ रेकर्ड खालामनानै भिडिअखौ भाइरेल खालामनो थाखाय हुमखि होनाय, लोगोसे नायबिजिरालासे लन एपआव रेजिस्टार खालामनाय आरो गुबुन गुबुन लामाजों अनलाइननि गेजेरजों दुथांफोरा रां लुथिगासिनो दङ। बेनिखायनो बेफोरनि सायाव सांग्रां जानो थाखाय खावलायदों गुवाहाटीनि पुलिस कमिशनार दिगन्त बराया। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो
कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 9 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों